हेलौ लोगोफोर, जों दा मोनसे नायलांगोन पानि भिडिअ। जों दा पानि भिडिअखौ नायनोसै। माने आङो फंसे खोथा बुंहरनो सानो जे माने सिख्लाफोर बिसोरनिसिम आं फंसे बाथ्रा बुंहरनो सानो। नोंसोरो खामानि मावनो थां चेन्नाइ, बेंगलर, मुम्बाइ, हारियाना, कलकाता, बादा गैया। नाथाय बेफोरबायदि भाइरेल जुदि फट' भिडिअ नुयोबा जोंनि माथाया गरम जायो। बेनिखायनो आङो बुंबावनो सानदों जे जोंनि बर' हारिनि सिख्लाफोर खामानि मावनो थां, मोजाङै मावनानै फैसा थाखा खामायना लानानै फै। जोंहा बाहाय जेबो बुंनांगौ जेबो गैया। जुदि नोंसिनि भाइरेल जुदि भिडिअ फट' नुयोबा जोंनि माथायाबो गरम जायो। बेनिखायनो सेंग्राफोर नोंसोरबो साननानै गोजानाव थांग्रा मानसि बा सिख्लाफोरखौ बांसिनखौनो फोथायजाया। दा सोरजों मा जालायगासिनो दं, सोरजों मा खालामगासिनो दं, जेबो हमनो हाया लोगोफोर। खामानि मावनो थां, मोजाङै मावहै, बेहाय जोंहा बादा गैया। नोंसोरखौ आं बुङो, नोंसोरो सोरजोंबा गाज्रि खामानि माव, गाज्रि जालाय, जोंहा बाहाय जेबो बादा गैया। खिन्थु ससियेल मिडिया फारसे गोसारनो नाङा, बेखौल' जोङो बुङो। आंनि बुंनाया बेनो जे नोंसोरो जेखि मावा मावबाय था, खिन्थु ससियेल मिडिया